हेलौ नोंथांमोन गिबियावनो खुलुमहरनाय थाबाय नोंथांमोनखौ आंनि लोगोसे आंनि YouTube चेनेलाव बरायबाय नोंथांमोन दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोदान नोंथांमोननि सोंथिखौ फिनहरनो नागिरदों मानोना आङो बेबायदि सानाखैमोन जे नोंथांमोना नोंथांमोननि कमेन्टखौ फोरमायहरजाफिननो लुगैयो नोंथांमोना माखासे बिथांमोना बुंदों माने गोबां इउटिउबारफोरा माने जोंनो सानडे कमेन्ट बा बायदि बायदि कमेन्टखौ रिप्लाय होफिनो नाथाय आदाया माने भिडिअ खालामनानै रिप्लाय होफिना बेफोरबायदि सोंदों आरो बा नोंथाङा मानो रिप्लाय खालामफिना होननानै बेखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै माखासे मा होनो नोंथांमोननि कमेन्टनिफ्राय बोखांदों माने मोनब्रै मोनबाल' बे फार्स्ट टाइम नालाय आंनि थाखाय नोंथांमोननो रिप्लाय हरनाया नोंथांमोना खोनासंदो दायो बहाय सोंथि दङ गोबांनो नाथाय आङो माखासेखौल' पिकआप खालामदों आंना माने मबाइलावसो बानायो नालाय आंना जेबो माबा गुबुन माबा गैया मबाइलावनो बानायो आं मबाइलावनो भिडिअ खालामो मबाइलखौ माने खेबलाबायनानै भिडिअ खालामो बेजोंनो आंनाव खुनु केमेरा गैया माइक टाइक गैया आंनाव स्टेन्ड केमेरा मोनसेल' दङ ओरैनो मबाइल दोनग्रा स्टेन्ड केमेरा फिसानो ओरैनो 400-500नि दा खोनासंदो नोंथांमोन आङो बेखायनो नैबे लेखायावसो लिरना लादों नै नोंथांमोननि कमेन्टखौ आङो फोरमायहरगासिनो दङ सेथि कमेन्टआ जाहैबाय आदाया बबे जायगानि मिनिसोरां बसुमतारी बिथाङा सोंदों आदाया बबे जायगानि होननानै आङो चिरां डिस्ट्रिक्टनि रुनिकाटानि एसे साहा आं बेयावनो थायो माने आं दा न'आव थाथ'नाय जादों माने आं गुबुनाव थायो लजिंआव माने अखा हानायजों लोगोसे एग्जाम जाथ'वाखै नालाय बेखायनो आं न'आव दंथ'यो दा आदाया मा खालामो आरो अजय बर' रुपहिनी जों लोगो ना माने रुपहिनी अजय बर'जों लोगो नामा होनना सोंदों मा होनदों आदाया मा खालामो आङो दा बरपेटा बिटि कलेजाव बिएड खालामगासिनो दङ अजय बर' रुपहिनीयाथ' आंनि लोगो आं सिनायो बे आंनि सिनियरमोन बिथाङाबो पन्डिचेरी इउनिभारसिटियावनो फरायदोंमोन ओरै चेन्नाइनि सोनाबा जायो पन्डिचेरीया इउनियन टेरिटरि बियो आं बेहाय फरायहैदोंमोन पन्डिचेरी सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव मास्टार डिग्री खालामहैदोंमोन आं बाहाय फिल'सफियाव नोंथां बेवहायनो आं लोगो मोनदोंमोन बे आंनि सिनियरमोन अजय बर'आ रुपहिनी बाजारगुदियावनो बिथांमोननि न'आव आं खनसे थांखांबाय दाना थामथि कमेन्टखौ नायलांदो नोंथां ओइ आसोल इउटिउबार जानोसै नामा MA पास जाना रंजालु बसुमतारी बिथाङा आंनि लोगो रंजालु बसुमतारीया बिथाङाबो बुंदों मा होनदों इउटिउबार जानोसै नामा नोंथां आं इउटिउबार जाया माने जाबायानो जाहैबाय दा माने आङो माखासे आंनि साननायखौ फोरमायहरनो थाखाय माखासे आङो एसे इन्टारेस्ट दं नालाय इउटिउबजों बेखायनो आङो ओरैनो टाइम पाससो खालामो आरो आं बेजों खामायनानै गिदिर जानायनि सिमां गैया आरो आंहा दाना खोनासंदों नोंथां 4 नाम्बाराव मा दङ बेसे साबसक्राइबार नोंथां नोंनि चेनेलानो बिरखां बसुमतारी बिथाङा सोंदों आंनि साबसक्राइबारा 8000नि बारा जाबाय नोंथांमोन नों PUआव फरायोमोन ना फंबाय होनो रैरुप नार्जारी आंनि सिनियर जागौमोन खोमा ओंखायनो फंबाय होनदों आंखौ आं सिनायला बेखौ रैरुप बिथां जायखिजाया सिनायाबाबो सिख्लासो जागोनदां बियो रैरुप नोंथाङा मा होनो औ आं PUआवनो फरायदोंमोन नोंथांनि सोंनायखौ आं दहायनो खोन्थाखाबाय आं PUआवनो फरायदोंमोन आसा लोगो दिनैनि नोंथांमोननि सोंनायनि फिननाया बेनोसै माखासेखौ आं इयुनाव लासै होलांबाय थागोन 15 डेजजों एबा 30 डेजजों गासैखौबो कमेन्टखौ आं पिकआप खालामनानै ना गोनां कमेन्टफोरखौ आं नोंथांमोननो उनाव फोरमायहरगोन नोंथांमोना लुगैनाय बायदि आं दिनै फार्स्ट टाइम खोन्थाहरजेनबाय नोंथां आंनि माखासे सिनायथिफोरखौ आं दिनै होग्रोदों सोरमोन आङो नोंथांमोननि सोंनाय मथे आसा लोगोफोर नोंथांमोना भिडिअआ इन्टारेस्ट जायासैब्लाबो नोंथांमोना नायबाय हिसाबै लाइक खालामदो मोजां मोनदोंब्ला लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय